Do you believe me? Audio Jungle. Ahok, Uma. Oma kahore Wholesale. Uma. Bisi hording lah. Bara nua arai thakalusu. Arai taka. Serau. Nih, Uma. Araiso. Ang bara laya tu. Ma bodyguard labu kadang. Doंखायो नै. Bapare. Komla bugre. Bugri purba merla, komla purba. Wow. Hello, no parking. Malah dengla. Komla bandeng, goi bandeng. Wah, danger bustu bandeng ada. Ma nengnya nama no parking nama. Nih. क्या कर रहा है बिहारी कौन दुकान कर रहा है दुकान दे रहा है कौन सा वाला है कौन सा ये है सा थाइबा दां थाइबा साया 10 थाखा लाथारो जाग्राफोरालाय थाइबानि मोनजाला जाग्रायाबो 10 थाखा दावदैया 15 दैया 10 वाव दैया 10 सानाया 10 जाजालालै बाराद्राय दाम जाबाय आदा kada नङा बियां नै 15 थाखानि दावदैया बिराद गिदिर माया दैनाय मिथिया गिदिर माथो नै लोगोफोर माबायदि मानसि फेर जादों नायदो लोगोफोर जामसे दायो जेन्सनि बेलेगलाय नामा गामारबाय लोगोफोर बेबायदि हारिनि बिर जोहोलावफोर लोगोफोर नायदो Do you believe me that I'm a lonely soul? Would you love me? माजि नुदों लोगोफोर खोन्थाहरदो आंनो कमेन्ट बक्सआव I've been searching. माना हाबनो होलायालै बा होथेदों नै बेनिफ्राय गेट फाननायाव नै लोगोफोर दानि गोदान बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा बिसोरनो नै Do you believe me? Do you believe me that सार जोंहा नै बर'नि मुंदांखा जा सार फैला सार बिथांखौ नुनो मोनगोन सार आं गोजोननाय मोनबाय दायो फैला सारखौ लोगो मोननाय फैला सारखौ लोगो मोननानै बिराद गोजोननाय मोनबाय आङो बिराद इन्टारेस्ट आं सेल्फिबो लाबाय बर'नि मुंदांखा मिस्टार मेन्डेला आं बिराद गोजोनबाय लोगोफोर दायो आं बर'नि मुंदांखा फेस्ला मिस्टार फैला बरगयारि सार आरो लोगोसे मेन्डेला सारखौबो आं लोगो मोननो मोनबाय गोजोननाय मोनदों लोगोफोर नै बर'नि ना गुरग्रा जेखाइ आरो खबाइ
लोगोफोर नै नायनो हागोन सोबाबो बुङा नायाथ' बेयाव ओरैबायदि गिदिर दख'ना बाजाराव दोङो लोगोफोर नै दख'ना बाजार दख'ना जोबनो गैयि दख'ना ओइ दख'ना बेपारि नांदोंना नाखौ सेल जादोंना जायाखै होमबाबो नांदोंथ' बरियानो सनितपुर डिस्ट्रिक्टफोरनिया मानो बायाखै फालानि एसे खमावनो हरदोंनो रावबो लांफैथाराखै ओइ गिदों नामा नोंलाय ओइ मोजां मोनदां बा गाखोनो मोननानै रायलायलायाखै बिसोरो खखा नै सेना बिराद गिदिर खखाया बिराद गिदिर गोदो जुगनि थोरिजों लुनाय नाराजों लुनाय न' जोंनि बर'नि न'खराव बेबायदिल' न' नुनो मोनोमोन गोदोनि दिनाव थिंनाय न'खौनो नुनो मोनामोन दायो नै थिं बायदिसिना नुनो मोनबाय ओमफ्राय नै बेबायदि थांफिनसै दायो मोनाहांबाय लोगोफोर एसे खोमसि दाम खमि मबाइल बायनोबो हाया दुखिया मानसि एखेबारे दुखिया नालाय नै सेलफि लासोदों सिख्लाफ्रा गोदो जानो जादोंना जायाखैथाय जाबायनो साफानो ने बबेनिफ्राय आदा रौतानिखा न' दे जानो मोनबाय खोमा जिरायदों रेस्ट हाउस हाय बबेनिफ्राय ब्र अरां दे बेबायदि नुनो मोनगोन नै बरिया दङ बा गथ'फ्रा नै बारल'दों लोगोफोर जिं दानलायदों माथो ruaबो दं Keman itu? Itu keman. Do you believe me that I'm a lonely soul? Would you love me? I've been searching, always wanted more. ये 50 बढ़िया फाइनली मोनाबाय लोगोफोर जुताया मासि मोजां मा सावदों आदा अमा सावदों एम्फौ लाथाखौबो सावदोंसो न' बरिया एम्फौ लाथाखौ सावनाय जाफेराखै आं बेसे बियो किमान itu 100 টাকা নাকি 100 টাকাनो माने लोगोफोर एम्फौ लाथाया अमा खोमा